Cakra songgok to bisa kenal lagi. Ini lama lamtreng. Aku ini simi femane. Jauh to ciri tiprasarok. Sini jauh to hani besarok. Jauh to je parisak. Ini taisi mo taisa panangteng. Sosa taisa panangteng. Ini hok kaya. Nanuni saman bericuk. Hok kaya. Dina 100 টাকা জিনানে বেলাই কষ্ট হাসপাতাল বরফ ফানং দিনে 100 টাকা জিনাই ফানো 500 হাজার মাইকে রাং পয়সা সুবালাইকা ও সুবা মানে एक्चुअली अब आना सुबा मनी सिनी तिप्रासा yok sanane bagai je coba yok nani musung mani tiprasa ro om musung mani je chat yok mung am musung mung se jotno coba la yete সমর্থন খেলে গেছে ও জায়গাবো जों अमन आं सारनो मुसुंगो जों जत्तनि बागै जोंनि हा 75 बोसोर जोंनि हा बैनिया फाव जों बैबाय दुइजन जागाय बैनि तलामा तामो हक खायजानाय तामो बेबसा खायबो आगुलिबो चिकन मिकन मै खतं फालमानि पर्यन्त बैबाय लाथिरे जागो निनि आगुली रगो आमासा रगो जेकुनो थायो तेलिया मुरा फनोन बेबसा कतर तसो मान माखैया जों चाकरि खायबो बुनि तला सिकिरिबै मा दंगो सिनि निजेनि डिसिसन नायमि अफिसार कतर नैबो ककबां साके सुकुराम देबर माहायकेसो बुथार जागो बरनि कखनाय तंफानसे बिश्वजित देबर माहायकेसो अबताम सिखामो पानी सागर साल कथांसे तबै बुथार जागो कुनो बिचार करै सिनि अधिकार निबाङै हिमै फाइमानि मियाफ्रा पानी सागर थमानिसे पानी सागर मियाफ्रा बुमथायतन पेरो किन्तु आं किरियाइसे बर बुम पेरो माबाय आं किरिया बरकसे किरि खाइसे जारा दुर्बल जारा किरि जांनाय बरकसे आतंकवादीनि सहारा नाव हैसे बरक तानि बाङि आतंकवादीनि सहारा नाय मियाफ्रा बुमा पेरो खातान सिगिरना नाखा बर किरि जागो जे अ हावसजों अबैधभाबे तंफायमानि जों सालसारे क्लाइदो हजारना हनै बरक साक न जों बांलादेशनि हिनि प्रमाण रमास क्लाइ मियाफ्रने जे बुम पेरमान बिसिं फै हाइपान सेंकिरिया आरो निसमिनि हिमै फायो थांनाय दिल्ली जरा फियाबा दिल्ली जरा हिमै थांगै बो जरा तै सक्सेस नङै इंया आबो ईश्वर सिबि साइबनाय दरने किन्तु जय अंथं इंया थं खरकसा तिप्रासा अंगै आंगानि दायित्वनो पालन खायो तांगै आमाने कारणखा तासिंखौ आं साका जत जागानो जों बुनि तलाव सबसे कतर्क उनके गणतंत्र के राजनीतिक राजनेता न हिनो राजनीतिक राजनेता पर्यन्त जों बुनि तलाव जों जे कुनो राजनीतिक दल खैतों गुबुननि दफानि तलाव से राजनीति मा खायो जों आंचलिक दल खायबो जों गुबुननि दफानि तलाव से आ दल खैनाय जों मा दं जेमन तिनि अरनो फाइसो फाइका सिनि बरम गोनां एम दङ रुनाल देबरमा एम सिनि बरम गोनां हानि मन्त्रि दङ सिनि आता बरम दन्दिया तेबो गोबां मामियाफ्रा एमएलए रं खालिका सिनि बरम गोनां एमडीसी दङ दा गणेश तेबो गोबां बरम फैबाय बरक आंचलिक दल राजनीति खाय जाति दफानि कक सानानि बागै बुबाग्रानो लगरै खायपानो बरक बखरक नैमियाखौ कारण हानि बखरं का मुख्यमंत्री से मुख्यमंत्री बुनि दफानि बर सिनि दफानि बर गया बरक बुनि तला से मातंग बुनि तला से राजनीति मा खायो बुनि तला राजनीति खायमा बागै जों निजेने ककनो सामा बागै एडिसिओ ठीक मते रां हर जायगा सनो थुङै तनि जाबो सागबाय सागवालाय नै जा आर सिनि जारा बनि लगे तंगैनाय जों बीजेपी सीपीएम कांग्रेस जे कुनो राजनीतिक दल खायबो जों बखरक नैमिया बनि कक बैसो मा सलो मंत्री फानों तंतो मुख्यमंत्री तंगैमिया मुख्यमंत्री कोनो कारणे जदि रखांगाके यग यांगै आफरबो बनि कक बैसो मा सलनाय हेके सकगै सिरजनाय महायके जों राजनीतिक खायबो जों बखरक नैमालिया बनि कलमा दं ये अमनि बिसिं तै जों साइमानो जे जोंनि भबिष्यत खात्राव दं
जोंनि भबिष्यत बसाबतिनि भबिष्यत खात्राव दङ जों राजनीतिखौनो खायसेथं मैखोथं फालजानाय हक खायनायफा नंसिथं जों जत्त बरनो गोनां থেকে बिख्रातिफ्रा सरक दुनियानि बरक रखायनो जोंबो बसाबतिनो हामजाखैनो बसाबतिनि बागै रां आजेलायो बसाबतिनो लेखा फोरोंलायो बसाबतिनि बागै नक पाका बिल्डिं तांनानै चेष्टा खायो रां खातेलायो जागा आजेलायो जागा रखा खालामनाय बसाबतिनो रिक लांना होनो पियाबा नैनि अजे खातिजाक हा निनि बसाबतै बुक मा खायग्लाक ताखै दंगाखे निनि अजे सनाम कलांमा नक अ नक सालसा सेगै ना जागानो नोंनि बसाना हामजाखै दान कलांफानो बैसे आबा सेगै दंखायो निनि अजे खातै कलांजाक रां कष्ट मस्त काजे माने आबा बयनि बरकसे फायै सेगै साफायो ठीक जेबाबे सिनि से सिगां सिनि नाना थागो संसिनि बागै मफनै कलां माने अजे पानी सागर अजे धर्मनगर কৈলাসহর আগরতলা उदयपुर आमबासा सिनि बागै से मफनै कलां माने सिनि हा मांसे सिनि बरकनि बमुङै मांसे आ जागारक पियाबा आबो सेगै नाजाखासों बुक मा खायलिया सनिबो अजे हासुगो जों कामां कामां